न'आव फिसाला फिसानो फिफाया बै गाबा माबायाव गारिखौ लामायाव दोन्दोंमोन आरो ओमफ्राय फिफाया नारना लाबोदोंमोन ओमफ्राय बेवहायनो माबानानै थांफिनबाय बिसोरो ज'नो। सिगांथाराव आंनि चेनेलखौ मोजां मोननानै नायगिरि साफ्रोमखौबो आङो हामबाय हरग्रोयो। दायो बेबायदिनो थांनाय सुनिबार मोनाबिलि 22 थारिखआव जिथुनाखि जानानै थांनाय घटना खैला मैलानि साहाथिंजाय थानाय चौधुरीपारा आरो दतमानि साथाम लाइमोनफोरा परबतजरा गामियाव बेबायदिनो बाइकजों एक्सिडेन्ट जानानै गोलैफैदों। बिनि गेजेरावहाय साथामनि गेजेराव सानैयाथ' थैखाबाय आरो सासेया दङ। दा बे थैनायफोरखौ पस्टमेन्टेनाव लांदोंमोन, दा बेखौ न'आव हरबाय। दा आङो नायनो थांनो नागिरदों। एक्सुवेलि नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजोंहाय नुलांफागोन, जायफोरा नायनो गोसो नायफालांनो हागोन आरो। दा फाइनालि आङो सफैबाय नै न'आवहाय। दा बेफोरबायदि आरोना, नै न'आ बेस्रा ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजोंबाबो बाइक बिनाय हिसाबै अननायजों होदोंमोन आरोना। दा नै बेफोरबायदि घटना जानानै थांबाय। दा एक्सुवेलि आङो गोथैखौहाय इउटुबावहाय दिन्थिनो हानाय नंला, बेनि थाखाय सरि बिनाय थाबाय। मानो होनना बुङोब्ला बयबो मिथिखागौ। दा बेनिखायनो आङो थेवबो जास्ट आङो न'आवहाय नुजाफैबाय आरोना। खानाय सिनजा फैयोमोन बयबो आफा नोंजों बयबो सेरियालखौ नांगौ खानाय सिननो फै होननानै नों लेंनानै नोंखौ सिनहोयोमोन आफा। नों मानो थांखो हौवा आयै। दा बुहुद दाहा गालांबाय आरोना। बिमा बिफानाव बेफोरबायदि मोनसे थांखि थायोमोन, नाथाय दा नै रुजुनख' हायि दाहा आरो। दा बेखौ फबहैनाय जासिगोन। माखासे बेबायदिनो बेफोरबायदि नेम निथि लानानै फबसिगोन जादों जाहैबाय बिमामोन। दा मा नाममोन इयो आब' जेनेबा? मा क्लासाव फरायदोंमोन ओरैनो? माबा क्लास 9आव फरायदोंमोन। ओमफ्राय दा माबे स्कुलाव फरायदोंमोन जेनेबा? खैला मैलायावनोमोन ने? आदसा दे। ओमफ्राय जेनेबा मैया दे थांदोंमोन, इयो न'फ्राव खिथालाङाखैमोन नामा जेनेबा? न'आव खिथालाङाखै माबा फिफाया बै गाबा माबायाव गारिखौ लामायाव दोन्दोंमोन आरो ओमफ्राय फिफाया नारना लाबोदोंमोन ओमफ्राय बेवहायनो माबानानै थांफिनबाय बिसोरो ज'नो साथामजों। बादा होबाय थाखादोंमोन, मिथिया एखे बादा होनो खोमालाय हाया। ओमफ्राय गारिखौ लानानै बेसेबांसो जाखोमोन जेनेबा बेबा? गारि लानाया मास मोनसे जाबाय खोमा। आदसा, ओमफ्राय दा माथो खालामबावनो ने आब'? दे मानियासैबा बुंबाबो। दा बिमा बिफाफ्राथ' जेनेबा मोजां साजेसनखौनो होखायो। गावनि फिसाखौ माबा मोनसे मिजिं लानासो खांखायो नङा होमबा? ओमफ्राय दा बेबायदि जाबाय आरो माथो खालामबावनो आब' ना? दा बेनो आरो, गोजोननाय थाबाय आब'। दा आंबो नोंसिनि न'खराव फैनानै एसे नायखावफैनाय जाबाय। दा एक्सुवेलि आङो जि जायगायाव बाबुखौ फबदोंमोन आं
आङो बेखौनो बुङो जाहैबाय जोंनि माखासे लाइमोनफोरा बेबायदिनो गोबांथार बिमा बिफानाव खुद्रियो आरोना गैया गारा ओरैबायदि खायफा बायदिया बियो आरो गोबाङा नङा दा एक्सुवेलि खायफा बायदिया बियो दा बिमा बिफाफ्रा अननायजों होनोसै ओमफ्राय बेफोरबायदि घटनाया बबे समाव मा जागोन बेखौ मानसि हिसाबै बुंस'नो हाया आरोना दा बेनिखायनो फैबाय थानाय दानि माखासे लाइमोनफोरा गावखौनो एसे सिन्था सरजा खालामनानैहाय बिमाफोरखौबो बिफाफोरखौबो एसे माबायदि अबस्थायाव दं बेखौ स्टाडि खालामनानैहाय बियोब्ला बुहुत मोजां आरो जुदि बेबायदिनो माखासे गारिफोरखौ ड्राइभ खालामोब्लाबो एसे गावखौनो सेफटि लानानै एसे स्ल' सालायोब्ला गावनि थाखायनो बुहुत मोजां आरोखि ना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै गोजोन्थों।